हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों चाइनासालि एन्टारटेनमेन्ट बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ बेनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों बे गोसो। बे गोसो आबुं मोनसे मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों दैमु बर' आरो लोगोसे साइड डान्सार्सआव मोसादों बिउटि, बिना, सुस्मि, उकिला, हेमा, रिमा, नेना, पुतुलि आरो लोगोसे मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर'। कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफिखौ खालामदों मलेन नार्जारि, मेकआपखौ खालामदों मेरि मार्लेन बर', एडिटरखौ खालामदों डिमासा दैमारि। लोगोफोर, बे गोसो आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमाव जुदि नोंथांमोना नायाखैब्ला चाइनासालि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। लोगोफोर, आरो सोर नोंथांमोना बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो माबोरै मोनखो आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआथ' जोबोरैनो मोजां जादों। दासिमाव जुदि नोंथांमोना नायाखैब्ला चाइनासालि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो फैनो गोनां सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनबाय थायो।